खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालायलाय मोखां लानाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहोलायबाय आरोखि नोंथांमोना बोरै दं आं मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै एकदम आलासि फैगोन नालाय नोंथांमोना जाय आं भिडिअखौ नायदों मिन्थिखादों आं लोगो फैगोन होनना खोन्थाखादों बै आंनि भिडिअआव नै आं अनला देनानै लाबाय आरो अनलाजों दाउजों संनोसै अनलाजों दाउजों संसै ओमफ्राय अमा बेदर भाजा एवनोसै ओमफ्राय खांख्राइजों मैथा ओमफ्राय माथोफोर संबावनो आरोना बेनोसै आरो आलासिनि ओंख्रि अमा बेदरखौ गाव गोजा भाजा एवनोसै ओमफ्राय दाउ भाजा ओमफ्राय अनलाजों दाउबाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय दा सोर सोर फैयो एकदम नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो जोंनि दाउ गोदाग्राखौ नायनोबा र' आं खोन्थानो एसे अमा बेदरा लाबोबाय नै रेडि अमा बेदरा मोजांखौनो मोनासै जाहैदों अमायानो मोजां गैयानो मोजां माथो बाराद्राय खालामनाय नङा नै अमा बेदरा अमा बेदरा ओमफ्राय नै बियो अनलायाव होनो बयलार बिहरदों आरो आं एसे दाउ गोदाग्राया नै जोंना बे जाहैबाय दाउला खासि मासे उफुखांबाय बे खासि आरो मासे खासि नङा आरो मासेया नै बेयाव उन्दुनानै थाबाय आरो नै जोंना आब' आलासिया सफैग्रोबाय आरो नै एसे हाय हरदो दे जोंनि आब'नि बिजावजालि आरो बियो बेसर गामिनि फिसाजोआ उन्दुगासिनो फिसाजो दुरलेया फिसाजो थिफिया जोंना बिमायानो लोगोफोर बेनो जोंनि बिमाखौ नुफेराखैमोन ना नै नायदो गोसो होनानै दिनैसो देखायफेरबाय आरो आं देखायनायखाय हाजो हैजौ जालायदों नै हाजो हैजौ जालायदों आरो बिमाया एकदम आंना लोगो मोनहा फैथ'वाखै ओमफ्राय बिसोर आब'मोनहा सफैग्रोबाय आरो बिसोर गावनि आब'मोनहा ओमफ्राय फैगासिनो बिसोरबो दाहालागै मोनहां जाबायमोन ओमफ्राय दा आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो संग्राफोरबो लादों माने जेनेबा न' खाथिनि आनैमोनखौ लिंहरबाय संनो मैथाजों खांख्राइ नै लोगोफोर मैथाजों खांख्राइ एवगासिनो आं दा ओमफ्राय नै ओरै दङ अमा बेदर एवगासिनो आं ओरै आलासिफ्रा फैबाय नै आंना बिलोगो मोनहा होनदों ओमफ्राय ओरैनो हरदोब्रा एसे फुजा खालामदों आरो एसे खोमसि नुदोंहाय बोरैबा खोमसि नुदों बोरैबा दे जादे एसेनो गथ'फोरनो ओंखाम खुना होनो लोगोनि फिसालाया नैबे सासे आरो नायदो आयौ नायनो लाजिलायो नायनो लाजिलायो आंना फिसाला गैयाबाबो सिन्था गैया ने देनां फिसिगोन ना फिसिगोन ने सासे थाफैनांगौ जोंनाव देनां ने ओमफ्राय नैबेयो लोगोनि बिजावजालिनि फिसाजोफोर आरो दनेथार ओमफ्राय नैबे सासे बिजावजालिनि नाहरदो नै मा नाम देलाय खिन्थालाय नोंना मा नाम ओमफ्राय नोंना जायख्लं बसुमतारी ओमफ्राय सोमखोर बसुमतारी ओमफ्राय नोंनालाय सानसुला ओमफ्राय नोंनालाय गितानजुलि ओमफ्राय नोंनालाय गिताश्री बा मालाय मा क्लासाव मोनखो नोंहा मा क्लासाव मोनखो दासो सोजेननाय ओमफ्राय नोंहालाय मा क्लासाव ओमफ्राय नोंहालाय नोंहाबो फाइभ ओमफ्राय नोंहालाय 2 ओमफ्राय नोंहालाय 3 ओंखाम जानोसै आरो ओंखाम खुरनोसै ओंखाम जाबाय नै नाहरदो ओरै ओंखाम जानाया एसे जाबाय ओंखाम फुनलाय नोंहा जाथ'ला दा जादो दे नाहरनाय नानि ओंखामखौ जादे नोंहालाय जा नोंहाबो दावलेब नोंस्राबो जाद' मोनथिया ओंखाम जायाखै मोनथियानो अनला जायानो मा ओंख्रि खोन्थालाय देलाय मोनथिया खोन्थाया नै ओरै सासे आरो मा ओंख्रि दे खोन्थादो नानि अनला दाउ भाजा अमा भाजा मैथाजों खांख्राइ ना खोन्थादोब्रा बावलायलांबाय खोन्थानो गासै गथ'फोरनो ओंखाम होग्रोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय अनला दाउ ओमफ्राय दाउ भाजा अमा भाजा खांख्राइजों मैथा ओमफ्राय जेबो गैला आरो माथो मौना बेनोसै आरो दिनैनि ओंख्रिया एकदम एसे मोदलिदलि जास्लायबाय आङो लोगो फैनायनि खोथा नालाय बिजावजालि खाथेबा एकदम खारहां बारहां जालायदों आरोखि आंनाव मावनाया
बिजावजालि खाथेबा गोसो होना मावथारदों आलासिफोरनि ओंखाम जानाय थबला नै मोननै बाहेरायाव माखासे सिङाव माखासे आरो सिङाव माखासे जागासिनो गोसो होनानै जा दे माबाफोर आद्रा थागोनबो गोसो होनानै जा गोथाव जादोंना जायाखै खोन्थादो दे अनला दाउ मैथा गोथाव जादों गोथाव जायाबा बेखौ जादों होनबाय अमा बेदर गैला दा बिरेसनो दरनै दोनबाय आलासिफ्रा थांसिगोन नै आंना बिलोगोआ बेनो आरो नै मोजाङै नायथारदो खाथियाव नै बे बिजावजालि ओमफ्राय नै गासिबो थांजोबसिगोन आरो नै फिसाजोआ नै फिसाजो दलिया र' नै बियो बे जों गामिनि आरो हाथिमारानि आं हरनाय ओमफ्राय अमाखौ आं जाहोना जाहोआथाय जाहोना जाहोआ अमाखौलाय आं हरनासो मोनहैदोंना जाहोना जाहोआथाय जाहोगोननोहाय आं हरनाय आरो नै गथ'आ बेगखौ जानो नागिरदों नै फिसाजो मोनलायबावबायसो दनेनेनो आयै नै गारिया एकदम साबाबो जायाखै नै दा अखा हांनायखाय जाबाय आरो थांदो बाय बाय थांसिगोन नै आलासिफ्रा थांबाय आरो आलासिफ्रा आलासि थांदो ना हनै खनसे गथ'नाव अखा नांजोब्बाय बाय आयु गारिखौसो नुवाखै दानि गथ'फ्रा माबायदि थांबाय नै बिथांमोन दंबावो आलासिफ्रा गारिया बिसोरसो सिगां लेंहरदोंमोन दाबो फैयासै गारिया बिसिना दासो बान्दोगुरि मोनहां जादों जाहैदों ओमफ्राय दा बिसोरो थांबाय आरो आलासिफ्रा नै बिसोरसो सिगां थांनो ओंखारदोंमोन दाबो थांनोनो मोनाखै थाथ' र' लोगोफोर आइमोनहाबो थांबाय ओमफ्राय लोगोमोनाबो थांबाय गासिबो थांजोब्बाय ओमफ्राय दा मा होनोमोनलाय बेदरा एसेल'सै आरो आग्लायनाया ओमफ्राय बिनि थाखायनो थोस्लाबासै नालाय दाउ गोदाग्रायाथ' बेदरखौ जाफैयाखैनो बिनि थाखाय मासे फुथारफिनबाय आरो आं दा बिनि थाखायनो दै गुदुं फुदुंनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै जोबजासिम नायदोंबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होलांबानो जाबाय ना मा बुङो ओमफ्राय माथोबाव आरो बेनोसै ओमफ्राय नोंथांमोनहा बे आंनि बिलोगो होनदोंना आं असे बिलोगो खाथ'थाराखै बा ओरैनो जों बिलोगो होनना बुंलायनानै लाखाबाय लोगो होननानै बुंलायनानै लाखाबाय ओमफ्राय एकदम मेसेङाव नोंथांमोना नेनानै थादो जोंनि बिलोगो खानायखौ नायनो थाखाय आरोखि सोरथो नायनो गोसो नेनानै थाबानो जाबाय आंनि बिलोगो खानायखौ ओमफ्राय एकदम बिराद गोबाव जाबाय दे बिलोगो खायैया मानसिफ्रा ओमफ्राय एकदम गोदोनि नेमखौ जों बुरखांफिननो होननानै सानबाय आरो नोंथांमोनासो मा सानो आं बेखौ मिन्थिला ओमफ्राय आं बिलोगोखौ मेसेङाव खासै नोंथांमोना नेनानैल' थाबाय थादो आंनि भिडिअखौ खानायखौ नायनो बोरै खालामो बोरै मायो नोंथांमोना जायगा आं भिडिअखौ नायो बे नुलांबाय थासिगोन आरो बाय बायसै